गासिबो नुनानै मा सानो नोंसोर नैबे भिडिअनि गेजेरजों जाय गावनि अपिनियननि गेजेरजों कमेन्ट हरबानो जाबाय आरो भिडिअ गोदानब्ला नोंसोर साबस्क्राइब खालामनो होनाय जोबोद भिडिअखौ शेयार खालामना हो लाइक खालामना हो जाहाथे आंनाबो एसे ग्र' जायो आरोखि जेखुनु होनो नाजागोन गोदान भिडिअ नोंसोर साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो फल'बो खालामना होदो फेसबुकआवबो कमेन्टखौ हरथाराय जोबोद जाय कमेन्टआव मोजां कमेन्ट लिरो कमेन्टआव हरदो गाज्रि लिरग्रायाबो हरबानो जाबाय कमेन्टआव